खुलुमबाय DRB साबजेक्ट टिचार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै आं मोनसे जोबोद इम्परटेन्ट इनफरमेसन लानानै फैदों। जायफोरा दाखालै SSLC एग्जाम एबा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जाबाय बिथांमोननि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों। दाख्लैनि SSLC मेट्रिक आनजादाव जायफोर बिथांमोना फार्स्ट डिभिजन जादोंमोन बिथांमोननि थाखाय आसाम सरकारा बान्था होयोमोन। बे बान्थायानो जाहैबाय आनन्दराम बरुवा एवार्ड। आनन्दराम बरुवा एवार्ड बान्था होनाय जायोमोन। बे बान्थाखौ सिगाङाव साफ्रोमबो फार्स्ट डिभिजन मोनगिरि फरायसाफोरनो होनाय जायोमोन, नाथाय उनावहाय फैयै एसे टार्म एन्ड कन्डिशनखौ सोलायफैबाय। दा बे बान्थाखौ गासिबो फार्स्ट डिभिजनानो मोनजोबला। जायफोरा स्टार मार्क एबा डिस्टिंक्शन हल्डार जायो बेफोरनोसो बे बान्थाखौ दा होनाय जायो। दा बेवहाय स्टार मार्क बुङोब्ला जों 75%निफ्राय जागायनानै 100%सिम मोननाय फरायसाफ्रासो बे बान्थाखौ मोननो हागोन। दा बे आनन्दराम बरुवा बान्था हिसाबै आसाम सरकारा लेपटप एबा कम्पिउटार होनाय जायोमोन। लेपटप एबा कम्पिउटारखौ राननानै हरनाय जायोमोन गंफा गंफा। नाथाय देग्लाय 2020 मायथाइयाव जोंना आसाम सरकारा सोलायबाय। लेपटपनि जायगायाव दा बिथांमोना केश एबा फैसा बेंक एकाउन्टआव सोना हरनायनि बाथ्रा बुंदों। बिथांमोना लेपटपनि सोलायै 20,000 केश बेंकआव एबा बेंक एकाउन्टआव सोनानै हरगोन बे बाथ्राखौ बुंदों। अब्ला बेखौ दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनायनि डेटखौ फोसावबाय। दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हासिगोन। अब्ला बेखौ बोरै एप्लाइ खालामगोन बेखौ जोङो नायलांसै। गिबियावनो फरायसाफ्रा नैबे साइटआव थांनांगोन, बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम बे साइटआव थांनांगोन गावनि माखासे डकुमेन्टखौ लानानै। दाना बेवहाय 1 नम्बराव जोंहा इन्सट्राक्सनाव बुंनाय दङ। नै 1 नम्बराव बे स्टार एबा डिस्टिंक्शन हल्डारफ्रासो स्टार एबा डिस्टिंक्शन हल्डार मोननाय फरायसाफ्रासो बे बान्थानि थाखाय एलिजिबोल जागोन। आरो बेयाव फरायसाफ्रा मा खालामनांगोन, नै मा होनदों, गावनि रल नाम्बार आरो डेट अफ बार्थ, रल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ लानानै बिथांमोना नैबे साइटआव लगइन खालामनांगोन। बेयावहाय गावनि रलनि कड नाम्बार आरो नैबे रल नं बेखौ होदो। बिनि उनावहाय नैबे डेट अफ बार्थ होनायनि उनावहाय बिथांमोना बेहाय लगइन खालामनांगोन। दाना लगइन खालामखांनायनि उनावहाय नेक्स्ट पेज फैगोन। दाना नेक्स्ट पेज फैनायनि सिगां बिथांमोना बेखौ मोजाङै माखासे होनाय डकुमेन्टखौ मोजाङै रेडि खालामना लानांगोन। बिथांमोना मा लानांगोन, बेंक पासबुक। नैबेहाय जायफोर फरायसाफ्रा दासिमबो बेंक एकाउन्ट खुलियाखै बिथांमोना खुलिनानै लायो थाबैनो। आरो दाना खुलिखांनायनि उनावहाय बे बेंक पासबुकखौ नैबे होनाय साइजआव स्केन खालामनानै लानांगोन। बेहाय डकुमेन्टनि साइजआ 200 KB जानांगोन। बेनि उनावहाय वाइडआ बेसेबां जानांगोन, 400 पिक्सेल। ओमफ्राय हाइटआ बेसेबां जानांगोन, 600 पिक्सेल। ओमफ्राय डकुमेन्टआ मा जानांगोन, JPG फर्मेट एबा JPEG फर्मेटाव जानांगोन। बे गासिबो क्लियार जाखांनायनि उनाव फरायसा बिथांमोना नैबे लगइन खालामनांगोन। आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लानांगोन, बिथांमोननि पासबुकआव फट'ग्राफ थानाय जानांगोन। फट'आ थाफानाय जानांगोन। उनाव लगइन खालामबाय। लगइन खालामखांनायनि उनाव नैबायदि पेज फैगोन। बेबायदि पेजआव बिथांमोननि एप्लिकेसन नाम्बार फैगोन। एप्लिकेसन नाम्बार लिरनाय, रल नाम्बार लिरनाय, फरायसानि नेम, फादार्स नेम, मादार्स नेम, डेट अफ बार्थ, ओमफ्राय बबे स्कुलाव फरायनानै मेट्रिक होआमोन बे स्कुलनि नामाबो फैगोन। बिनि उनाव गाहायाव बेनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन आरोखि। बेहाय एकाउन्ट नाम्बार होनांगोन, IFSC कड होनांगोन, बेंकनि नामखौ लिरनांगोन, ब्रान्च नेम लिरनांगोन, केन्डिडेटनि मबाइल नाम्बार लिरनांगोन। बिनि उनावहाय इमेल दंबा इमेल लिरनांगोन, केन्डिडेटनि एड्रेसखौ मोजां होनांगोन। बिनि उनावहाय डिस्ट्रिक्टखौ मोजाङै सेलेक्ट खालामनांगोन। बेहाय डिस्ट्रिक्टखौ मोजाङै सेलेक्ट खालामनांगोन। बिनि उनावहाय आपल'ड फार्स्ट पेज अफ बेंक पासबुक स्केन खालामनायखौ मोजाङै क्लियार स्केन खालामनानै लाग्रोनांगोन। बिनि उनाव बेखौ बेहाय
आपल'ड खालामनानै होनांगोन। आपल'ड खालामखांनायनि उनावहाय फरायसा बिथांमोना नैबे कन्टिनिउआव सेरनांगोन। अबाव कन्टिनिउआव सेरखांनायनि उनावनो बिथांनि एप्लिकेसनआ एक्सेप्ट जाहैगोन आरोखि। अब्ला एक्सेप्ट जाखांनायनि उनाव जेला आसाम सरकारा फैसाखौ हरनायनि डेट लायो, बे डेट मथै फरायसाफोरनि एकाउन्टआव फैसा हाबफैनाय जागोन आरोखि। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोसावबाय। नोंथांमोना थाबैनो गाव गावनि डकुमेन्टखौ रेडि खालामनानै एप्लाइ खालामनानै मोननांगौ जा बान्था बेखौ आजावो। आं बेखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।